खुलुमबाय लोगोफोर आंनि बे अनजालु इउट्यूब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय 16 नभेम्बर थाखाय जाहाथे आफा इसोर आनान गराय बोराइ बाथौआ जाहाथे नोंथांमोनखौ मोजाङै सुख गोजोनै लाखिथों दिनैनि दिना जेराव मेराव मेल मिटिं जागोन बेबो मोजाङै थांथों लोगोफोर आंबो दिनै इयाव एसे माइ हाना दं बेखौ हाजोबनो हागोन ना हाया इथिंबो दङ रेगालावबो एसेनो ओमफ्राय दा साननै लाबाय आं भिडिअखौ लायासै दिनै लाबाय आरो लोगोफोर 2 बिगासो दंमोन बेयाव हाया दा इखौ दिनै हाजोबनो हागोन ना हायाथाय इथिंगालावबो दङ एसे ओमफ्राय इयाव दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दङ इयाव हानो थाखाय लोगोफोर नै हागासिनो दङ सासे माइआबो देग्लाय मोजां जायाखै लोगोफोर दैनि थाखाय बिराद बे निजिरा हालामाव बिराद खस्थ खनसे हाजोनिफ्राय दै खनसे दै गिदिर फैनानै बान्दो बायबाथाय थेनो हानो नागिरा नै माइफोरानो नै जेबो जायाखै माइफोरा खायसेना मोजां जादों खायसे मोजां जायाखै आरो खायसे जागा थैदों बिदिनो उन सिगां मोनो माइआबो ओमफ्राय बुंनो थाङोब्ला जोंनि न'आव जोंनि हायावथ' एम्फौ अराखै आरोना लोगोफोर बेलेग साइडआव बिराद एम्फौ अरजोब्बाय माइ माने बिराद दुखु खस्थ एसे गायनानैबाबो बिदि खनसायनांगौ जाबाय आरो लोगोफोर नै नायनांगोन माइ फिथाइखौ नै बारा गैया माइ फिथाइयाबो नै रनजित गुफुरसो गायदों लोगोफोर रनजित गुफुर सिनायखागोनदां जायो नै माइआनो बारा गैया फिथाइया दा आंबो हानोसै लोगोफोर भिडिअआ एसेनोसै आंना दिनै शेयार खालामनाया नोंथांमोननिसिम मैया इथिं खावसेखौ हाबाय हानानै दा रेगालाव दङ बेखौबो हागोन ना हाया दिनै बेखिनिखौ नुनाय गोमोन नुनाया बेखिनिखौ इसोरनि अननायाव जोंनियावलाय एम्फौ जायाखै जागा गुग्ला जादों नै बेबायदि थारमाने आवमा सोबदों आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाय बाय आं थारमाने हानायखौ खोन्थाला आरोना लोगोफोर डिस्टार्ब जायो मानो होनबा केमेरा स्टेन्डबो गैयाना बायाखै आङो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोननाव निमाहा बिहरनाय थाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो अन्नानै चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ बाय बाय